जिल्लानि थंलायाव थुनलाइयारि जखन्थाइ मेल खुंफुंदों। जों बयबो मिथिगौदि थुनलाइया गंसे आयना बायदि, जाय आयनायाव नोंथांनि गासैबो महर मुस्रिखौ नुनो मोननाय जायो। बे रोखोमैनो बर' रावनि थुनलाइयावबो बर' हारिनि गाननाय जोमनाय, हारिमु, समाजखान्थि बायदिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानै दिनै साहित्य एकाडेमि आरो बड राइटर्स एकाडेमिनि बानजायनायाव टंला फरायसालिमानि कनफारेन्स हलाव सानसेनि हाबाफारिजों बर' थुनलाइयाव आइजो सानथौनि सायाव थुनलाइयारि जखन हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे सावरायमेलनि गेजेरजों थुनलाइनि थिलियाव आइजोफोरनि जि सानथौ बेखौ गुवारै सावरायनाय जायो। भारत सरकारनि मोनसे थुनलाइयारि गौथुम, बेयो हारिमु मिनिस्ट्रिनि गेजेरजों मन्थ्रिफोरनि गेजेरजों सामलाय जायो। साहित्य एकाडेमि आरो बर' रेबग्रा जथुम जथायै टंला कलेजाव थानाय बर' बिफान आरो IQAC-नि मददाव थुनलाइयारि जखन हाबाफारिखौ खुंनाय जादों दिनै। आरो बर' रेबग्रा जथुमा दिनैनिल' बाथ्रा नङा, थांनाय 2008 मायथाइनिफ्राय साहित्य एकाडेमिजों जथायै गुबुन गुबुन थुनलाइयारि हाबाफारि लाबोबाय थानाय जादों आरो जायनि गेजेरजों गोबां बर' लिरगिरिफ्रा माने बेवहाय इनभल्भ जानानै दङ आरो गावबा गावनि थुनलाइ सोरजिफोरखौ माने थुनलाइनि थिलियावहाय बर' थुनलाइनि थिलियावहाय जायगा मोनहोनाय खाबुखौ जादों। दिनै टंला कलेजाव दिनै बानजायनाय थुनलाइयारि जखन, बे थुनलाइयारि जखन हाबाफारियाव बर' थुनलाइयाव आइजोआरि सानथौनि सायाव सावरायनाय जादों, जेरावनाखि डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि बर' बिफाननि HOD इनचार्ज डक्टर प्रतिमा ब्रह्मआ बाहागो लायो। टंला कलेजनिनो बर' बिफाननि HOD डक्टर रिता बर' आरो बे कलेजनिनो सासे बिबुंगोरा प्रमिला बर', डक्टर प्रमिला बर' बिथांमोना बाहागो लायो। लोगोसेनो सिमेन्ट सापरि कलेज, आसामनि सानजा जोबथारनाय सिमेन्ट सापरि, बे सिमेन्ट सापरि कलेजनि सासे बिबुंगोरा मुसे धनेस्वर नार्जारि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दा जों बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांथार माने बर' थुनलाइनि थिलियाव थानाय आइजो सानथौनि सायाव जोङो माने सावरायनाय मोननो हानाय जादों। आरो बे सावराय बिदांफोरा बर' थुनलाइनि थाखाय मोनसे गेदेर कन्ट्रिबिउसन एबा दोहोन होननानै जों बुंनो नागिरो। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय बे सावरायगिरि बिथांमोना माने जिबायदि बर' थुनलाइयाव थानाय आइजोआरि सानथौ बिनि सायाव एकदम सिङाव हाबथारनानैहाय सावरायनाय जादों। आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि गोदान फैबाय थानाय फरायसाफोरा एबा लिरगिरिफ्रा, गोदान लिरगिरिफ्रा बे बिजिरसंनायनि एबा रिसार्च खालामनायनि मोनसे खाबुखौ एबा आइडियाखौ मोननो हाबाय होननानै आङो बुंनो सानो। साबायखर बड'सा। दिनै जि साहित्य एकाडेमि लोगोसे बर' राइटार्स एकाडेमि एबा बर' रेबग्रा जथुम टंला कलेजाव लादों, बे बर' थुनलाइयाव आइजो सानथौनि सायाव बे आयदानि सायाव सावरायनो लादों आरो खोब मोजां जादों। बर' रेबग्रा जथुमा बेबायदि पदक्षेप लानायनि थाखाय एबा बेबायदि फारि लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। बर' समाजाव जोंहा आइजोनि सायाव एबा हौवानि सायाव बेबायदि फारागथि जेबो गैया। समाजाव जों बुंनो थाङोब्ला बर' हारिनि गेजेराव बे जि आथोननि एबा जेन्डार इकुवेलिटि बेखौ जोङो नाम्बार वानाव दोननांगोन। मानो होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो आइजो एबा हौवानि जेबो फारागथि गैयाजासे सोलिबोदों आरो दासिम जोङो नुनो मोनदों जोंनि सुबुंफ्रा न'खरफ्राव सोरबा फिसा खांनो रोङाब्लाबो हिनजावसा गथ'सो खांनानै फेदेरो, डाक्टार फरायनो हरो, इन्जिनियार फरायनो हरो, न'नि बिगोमा खालामनानै एबा गावनि सम्पतिफोरखौ बे फिसाजोनो गथायनानै गारलाङो। जदिव बिथांहा गावनि असे फिसा गैया अब्लाबो बेबादिहै जोङो नुनो मोनदों। लोगोसे जेसेबां खामानिफोर मावदों बे खामानिफोर मावनायाव जोङो आइजोफोरखौ
सिगाङाव लानानै जोङो मावनायखौ नुनो मोनदों। बिजाब दिनै बेखेवनायनि बाथ्रा सिखारदों। बे बिजाब लिरनायफोरावबो जोङो आइजोफोरनि जि गोनांथि बेखौ जोङो बे लिरगिरिफोरनि लिरनायावबो नुनो मोनदों। आरो बे हिसाबै जोङो सिगां आइजोफोरखौ लानानै जोङो जायगा होदों। आरो बे हिसाबै बे आइजोफोरखौ नेहाथ साननाय एबा आइजोफोरखौ जोङो गाहायाव लाखिनो नागिरनाय बे जि सान्थौ बे जोंनि बर' समाजाव गैया। बेवहाय जोङो गुबुन जोंनि भारत हादरनि गेजेराव गोबां बेबायदि हारि दङ जाय हारियानोखि आइजोफोरखौ गाहायाव लाखिनो नागिरो, नाथाय जोंनि बर' समाजाव बे गैया। आरो बेबायदिनो जोंनि आइजोफोरनि सायाव जि लानांगौ खामानि बेखौ जोङो एखेयैनो लांबाय थानांगोन। आरो बेनिफ्राय जि हौवा आरो आइजोनि जि समानथाय बियो अराय सम जोंनि बर' समाजाव थावरिनानै थाथों, आं बेखौ मिजिंथियो।